बदि जादों नामा एसे थै उदैयानो गैया आयौ बदि जाहांबायथ' मा बेलाय मोनामादोंलै नोंनिया जोबो माया बे नैबे माबा खङा मोनामाखै जाम्बा खयदाजार मोनामबायलै खौल' आखावबाय मिस्किन ललिपप क्रिस्पि लाबोदां मोनजासिगोन खोनादों माबायदि खुसि जायो बे बिदि होनबाथाय या लोगोफोर बहाय गेसावै लोगोफोर जाहैदों लिंहरलायबाय नै आदैया बान्दा फाखु कफि दाखु सेसा बेदर जानो लिंहरखाया सिसा बेदर जानो साला सिसा बेदर जानो लिंहरबा फैया बै मला दुब्लियाव आदै लियाव लिंहरगासिनो हिनजाव दांसुलिया साना मोनदों बेखौनो जानो फैलायबाय बेंगलनिफ्राय बोसोरबा जाबाय फाग्ला बेदर मोनजायो आङो बेदर माने एन्जर बेदरखौहाय खहाया मा दिनै पेट्रल मोनामगासिनो खहाया पेट्रल गेसाव खुवाया एखमबो आदै लियाव मोनायाव एन्जर जानो लिंहरगासिनो नालाय ओंखायनो जाहैनो नागिरदों जों दिनै राइडार रायजों माने बेंटलनिफ्राय फुरा फैबाय आरोना बे एन्जर दांसुलिया जों एन्जर जाहैनो नायलांबाय था भिडिअखौ मोजाङाव लाइक खालाम कमेन्टफ्राव होसियोब्रा जों नायगोन ना गावसिदो गावसिना हो थाब 50k खालामना होदो 50k थाबैनो 50k केक हागोन जों केक जागोन एबार क'क्राझारावसो जागोन आरो नालाय हागोन जों केक होबार जों रुवाजों दानखावगोन नङाबा दंफां आराजों लागायगासिनो आराया आराया नोंनिथ' हन्डाजों हाबायना आंनिखौ एबार नोंनिखौ आराजों लागायसै गेगेल' होगोनरा दा रायलायथ'सै बेखौ रायलायनांगौ खोथा गैला नों जेब्ला जायो अब्ला जागोन जाबासो जागोन थाबैनो खालामना होदो इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर लेट्स गो गाइस चलो नोंस्रा लामाया माथो लाजालालाय आरो जिला जोब्बाय लामायानो नोंसिना नै ए मा जाया है आलदा इनसाम नुदों आदै थावआबो माथो नांखाला जोबनोसैरा थारनिफ्राय बे गारा जाखाला थारमाने गैला थाव गैला जिन्दगि आदै लाथामनाव बिराद गोबाव जाबाय नाव फैया नङा माथो सामफ्रामबो फैयो मास मोनसे जाबायमोन ना आदै ना जायाखैलै बिराद जाबायमोन सरलपारायावबो जेबो लोंग्राबो गैयाब्रा आदै मा जायगायाव थांगोन दायो मला दुब्लिलै मलान दुबिनो ने क'क्राझारनि मलान दुबि जों दा थांगासिनो दं एन्जर बेदर जानो आदै लिवा आं दाख्लै खेबसे जानो लुबैदों होननायखाय सानान दोन्दोंनो दिनैहाय बेखौनो जाहैनोसै एन्जराबो मा दांसुलिया नामा दांसुलिया नङाबा जायो ए गोगोम खालामबालाय मासेयावनो सेरसे गाहाम नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौहाय आदै नालि सालायदों जोंना खानायफ्रा माथो बिरलायलायबावो दाउलुर खानायसो खानायानो दाउलुरनिसो नै नुबाय माबायदि बिरनो साफ्रिसो साफ्रि बय भिडिअ नायदो आदै भिडिअआवनो माबायदि बिरनि खानाया नै हा होद फाग्ला सांगिखौ गदायला नागिरदोंमोन ना आदैया हिन्जावजों बानानसो जादों ओमफ्राय खेबसे सादना साखै आदै बादांसो जानाया हिन्जावजों सादों दा खानाया हिन्जावसो नुखायो फाग्लासो नोंना खानाया हिन्जावनि नुयोलै समायसोलायबावसो माथो चल हम यहाँ कुछ पीके जाएगा आदै गोदाना मामफोरलाय गस्लाया दे आदै मा दं जोङो लोंग्रा ओनली ओआरएस बचा है ओआरएस है वाटर है ओआरएस पीना पड़ेगा तभी ना दिल को शांति लगेगा हाँ ओआरएस पीना है ओआरएस दे दो पुदीना ओआरएस के साथ पुदीना भी पीना है पुदीना किधर है पुदीना ये है ना ओआरएस एनार्जी ड्रिंक बेखौ जाफानोसै मान्स आंथ' बेखौ जायगायाव जायाखै पुदीना नायम नाम्बार 1 मान ओआरएस लोंस्रोनानै ओंखारबाय जों दायो एसे एनार्जि बारायदों आदै एनार्जि जाबाय दा बवा बडिफ्रा गस्लाया डेन्जार माथो बवा सेसा बेदर जायोद्रा नोंना मोदोमा गोरा आदै नै बवा बडिफ्रा माथो डेन्जारखा
बारो नै माइ बारि गोजा बेवहाय माइयाबो ओरैबायदि मोजां फिथाइ खादों नै फाइनालि आदै लिय'नाव सफैबाय आदैया जोंना आथिं दं नै आदै कफिखौ दा मोजां साफाखा दा गेजेरखा दा एन्जर साग्राया बेनो जोंना नै दांसुलिया जानानै थांनोसै मल मल दिनैसो एन्जर मोनजासिगोन आङो बिराद गोबाव उनाव नै बोसोरबा जाबायमोनदां जानायावबा बहा दिनैसो होलायलायथारदों है गोबावसिम र' आदै सांगि फिसाय थैद आदै लिय'नि उनाव मोनजासिगोन दिनैहाय नै एन्जरा बेनो बे सांगि फिसायसो नुबाय दांसुलियासो गोगोम गिदिरखा मबाइलावसो फिसा नुयो गैयाबाबा एसे सेरसेनि ज'ग मेजेमानो ओरै बोहैलायखानाय सोलालाय खम जागोन जादो मल मल बेसेबां जायो आंथ' दरनैसोल' जाखायो आं बारा जाखाया आं नोंलाय जाबाय थाग्राखा आदै एन्जरखौ जाखाया आङो बांद्राय सेसासो जायोना जों फाला फाला सेसा जाग्राखाय अबे साबायलै बेनानै आदै ने अबे साबाय नै मा दं बेयाव मा जाखो आदै आदै संजोबनायसो आदै संनाय गोजा नामा अमा थारुन नामा अमाजों थारुन बे दालि ना सबाय जाखो सबाय सबायनि नाजों मा दं मैथा बाथोन ओमफ्राय नैबे दांसुलिया बिखा नोंनो होदां नोंखौ जायो होननायखाय दांसुलिया बिखा साखिनायदो संग्रा बेनो ने मल मल संखाबायलाय खोथि मल खाबाय दा ओमफ्राय नै माबाया चिलि पाउडार जानोसै दे नों जानो नायलाय थावना थावा बिखाखौ जानायसै बिखाखौ जानो नायलाय गोथाव दा जों देन्जार संखायो जाबालाय जों जाम्बा सङाना हाग्रा बेदरखौ माथो आयुष्मान भावनि संखायो जों दे बिजिर नायदो बरियाना ओंखामजों दांसुलिया बेदर आरो आजां गोथावखा जासिगोरोबसै आरोना जों रायजोफोर गोथावलै सयथिया बिराद गोथाव जों जाखावगोरोबबाय आरोना मानो फैयामोन बेखौनो जानो फैखादों दे फिसा फिसा नायनो नागिरदों आरोना माने आंखौ मबाइलाव थुवाखै होनगासिनो जों मबाइल बानायग्रा मानसिखौसो गाव थुवाखै होननो हायो बे प्ले जानायखौ लाखायो भिडिअआ फिसा फिसा नायनो नायजा आइ नै मा उदों नामा सोलायसोलै अरा आयो बेहा उदों लांदां अरालै होमबा नै आइ है उनो दै बे अराया थायो होमबा नों माब्रै ओमफ्राय नों माथाम माब्रै बेवहाय माबा सात गुदुङा बैलाय बैयावनो थायो हाबनानै थायो ओमफ्राय बेखौ जायो ना मानसिलाय न'आवनो आं मासे फाननो हानाय नङा नोंनो आं फानखाया दे सोरबा बायोबा बायनोबो आं फाना बे सेसाखौ आं बेसेबां गोसो गोदार लानानै अने आरो आं फानो माबा दांजाया लिटार जायो दा सेसा फिसाखौ नायखांबाय जों बिराद मोजां सेसा फिसाया ओमफ्राय नै बिथिं आदै लिय'नि हाबानि अमा नायनो फैदों अमा आयु गोगोम खोमाथो मा अमा बियो इन्टिजार हेमसियार आजां हेल' हेमसियार एखे गोजा खोमाथो बे जाजागोन थावनाय नङा दा गोगोमलै अमा खिन्थु बुन्दिसो नामा अमायाबो बिसोर माने बुन्दा गोरासो जागोन नामा बेदरालाय खुगाया गोगोम गोलावखा ओमफ्राय माला हाबाय लादे नैबे बोसोरावनो माबायाव जागोन डिसेम्बर लास्टआव बे ओरै खुवा फबनायाव आरोना नंगौना नङा जायाखैलै नालाय बै अमायावहाय जाबाय थादों आयौ जिजि गाबल' नुखायो ने खुगाया ओमफ्राय ने फिसाया 6,000 7,000 लायना आदसा ओमफ्राय नोंनि हाबायाव देजाजोबनांगौ आरो माथामजों लागायदो आदै लागायदो गोरा फैदोब्रा आंथ' गोरा नांगोनथ' जों गोरा नांगोन
Ayah, madu. Sekarang sih bila. Sekar. Kuisah masih sih. Acing ling rajak nama keruang tu butur baca. Sekarang nih. Alsi asli ya. Be gegem sinto masih ya. Nih deh, be ya. Gegem kak. Hei, Cigana. Da ओंखारलांफिनोसै जों नै आदै लिअनिफ्राय आदै थांनोसै दे थेंक इउ स' माच दे थालायदो दे आगैमोन गेजेराव बायबायसै दे बाय बाय दे हेन्डसेक दे नुगोन दे ब्लगाव दे आजा दे बाय बाय दे थां होमबा दे आदै लिअ चल आदै चलो आइए लेट्स गो दादा चलो बेबेब बिराद गोथावमोन एन्जर बेदरा एवनाया संनाया मा बेलाय मोनामादोंलै नोंनिया गासिबो माया बे नैबे माबा खङा मोनामाखैलै जाम्बा दा मोनामबायलै खौल' आखावबाय गोजाङाखै जाम्बा जों थै गोनां मानसिया गोजांला नै नों दुगाजोंनो गोजां होनखायो दा बिदियाव सेस जाहैद्रा मानसिफ्रा एन्जर बेदरल' मोनाबाय नोंनि खुगाया एक तू ही है दिल ने जिसे हरदम अपना माना कैसी लगी लगन तुझसे जाना Maria pajama mangge hide सफैलायबाय नै आदै उनावहाय आदैया गावबायलै दोनै आंखौ खिन्थु गोगोमखा गैला दा दे फैदो वेलकाम आदै वेलकाम Eksa beda jasan. Wah, ya, apa enggak? Jadi. Jangan lagi miskin ni fokus film dah. Munja skin kena ada mau aja kusyai begitu mana. No, jangan lagi. Crispy bodong. Jauh malam tu. Kar putar kau ni. Lollipop ni ke puja kau ni heboh lah danger sih. Aku dah keluar buat. Dede. Nui, tagaw kusyai jam lah. Nunggu. Numpai sos kun kaya. Gaunun. Urai terbanyak lah, urai ni. Madinnya ni aku bayar lah, sedang nade. Itu jangan amlah saya crispy first saya ni. Kita yang lollipop, aku jangan macam mana lollipop mana lah, bayar crispy mana shop for ni.